खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गोजोननि नोगोर क'क्राझाराव मा जामारदों मोनसेनि उनाव मोनसे बुथारनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि निउ आमगुरियाव गोबौ टिगारजों सुनानै बुथारनाय जाथाया 24 घन्टा जास्लाबियावनो फिन मोनसे बुथारनाय जाथाय क'क्राझार जिल्लायाव। बे बाराव गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारदों सासे ड्राग्स एडिक्टेड फिसाज्लाया। बे जाथाया क'क्राझार नोगोरनि मैदेर खर' गामियाव जादों। ड्राग्स एडिक्टेड फिसाज्लाया ड्राग्स बायनो रां बिनानै मोनैनि जाउनाव गावनि असे बिमाखौनो खर'आव दिनानै जिउ फोजोबदों। क'क्राझार सहरनि मैदेर खर' गामिनि थागिबि नगेन ब्रह्मनि ड्राग्स एडिक्टेड फिसाज्ला 35 बोसोर बैसोनि बड'पानि ब्रह्मआ ड्राग्स बायनो रां बिनानै मोनैनि गावनि असे बिमा 80 बोसोर बैसोनि पार्बती ब्रह्मखौ बुथारो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैयो आरो दायनिगिरिखौ हमनानै पुलिस थानासिम लानानै फैयो। गुवाहाटी दिसपुर पुलिस थानानि इजिपिडिनि हानजाया लालुखौ नंखाय सना आरो नंखाय रांनि बिलाइजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। हमजानाय सानैखौ 24 बोसोर बैसोनि हिरामुल इस्लाम आरो 19 बोसोर बैसोनि नाजिरुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। इजिपिडिनि हानजाया गारिखौ लाखिनानै चेक खालामनाय समावनो AS12CC0399 नंनि गंसे गारिनिफ्राय नंखाय सनाजों लोगोसे गोबां 500 रांनि बिलाइ हमनो मोनो। बे रांनि बिलाइया गासै 34,09,000। हमजानाय सानैखौ लोगो लोगो पुलिसनि आवथायाव लाङो। लोगोसे हमनो मोननाय नंखाय सना आरो रांनि बिलाइफोरखौबो। हिमन्त बिश्व शर्मा सरकारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि। रायजोनि फरायफुबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसाम सरकारनि रेशन कार्ड गोनां नखरनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। गोजौ सोलोंथाइनि थाखाय गोदानै मुं थिसन्नो नागिरनाय फरायसाफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबखौ होदों आसाम सरकारा। प्रि एडमिशननि थाखाय इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि जानाय नंला। बे खेबाव इनकाम सार्टिफिकेटनि सोलायै रेशन कार्डनि गेजेरजों प्रि एडमिशन खालामनो हासिगोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव मोनसेनि उनाव मोनसे जाथाय। दिनै साननै समावनो गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन दाखाथिनि जाथाय। बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा सासे सुबुंनिफ्राय 34 लाख रांनि बेगखौ सिख'नानै लानानै खारदों। दुथांफोरा उदालगुरि जिल्लानि माजबाटआव जालांनाय हानजायारि जिनाहारि जाथायनि 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। पुलिसनि एनकाउन्टाराव जखम जायो दायनिगिरिया। पुलिसनि एनकाउन्टाराव जखम जानाय दायनिगिरि दुथांखौ हाफिजुल आली होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय हाफिजुल आलीखौ दायो CMCHआव फाहामथाय होगासिनो। मख'नो गोनांदि माजबाटआव हाफिजुल आलीजों लोगोसे गुबुन 4 लोगो नांनानै सासे 9 थाखोआव फरायनाय 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। बे जाथायनि उनाव बे जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि न'खौ रायजोफोरा अर सावनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निकिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै
आइसक्रिम केक बायदि बानायनो हायो लोगोसे थाव पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।